आं बे समाव दंफैयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिके प्राइमारिनि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बिजु बसुमतारिजों लोगोसे आं बे समाव मोगा मोगि लानो थाखाय आं दंफैयो हथात बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आं बे समाव दंफैयो बिथाङा गिबियाव एसेम्बलिसिम बरायना लाग्रोनाय जाबाय। गिबियावनो आंनिफ्राय बेनिसिमबो बरायनाय थाबाय। आथिखालाव माखासे ससियेल मिडिया फोराव माखासे दावराव दावसि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। माखासे ससियेल मिडियाफोराव गु थाखोनिफ्राय बर'फ्रा गु थाखोनिफ्राय कम्पालसरि इंलिस मिडियामजों फरायथारनांगौ होननानै माखासे दावराव दावसि जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि सायाव सारा मा बुङो? बेनि सायाव आङो सिके प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि जानानै गिबियाव आं बुंनो थांदों आरो बुंनायनि आगोल गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिखाबाय। दिनै मिडियायाव मोननाय बायदिब्ला बिटिसिनि दैदेनगिरि सारमोना बर' बिजोंजों 8 थाखोसिमल' फरायनायखौ आरो 9निफ्राय जों गोजौसिम इंलिस मिडियामजों फरायनायखौ थिरांथा लानायखौ मिथिना मोन्दों। नाथाय इमान बोसोर बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव दिनैसिम MA थाखोसिम बर' MIL लानानै MA पास जाबाय, गोबां MA पास जाबाय आरो दिनै 8 सिडिउलावबो बर' रावा जागा मोनबाय। बेखौ नेवसिनानै इंलिस मिडियाम 9निफ्राय बानायगोनखौ खिन्थु आंनि फालनिफ्राय साबजानाय मोनाखै। मानो होनबा जोंनि बर' थुनलाइ आफादा 11, 12आवबो आसाम सरकारजों सावरायनानै फरायनायनि थाखाय गनायथिखौ मोनबाय। दा बे 11 नायबा 11 थाखो 12 थाखोसिम फरायनो थाखाय बर' रावजों बर' बिजाबफोरखौबो सेबखांजोब्बाय। दा बेखौ जागोन फैगौ 2020-21निफ्राय जागायनो थाखाय आसाम सरकारा जोंनि BTC सरकारनिफ्राय NOC बिदोंमोन। बेखौ मोनथिनाय बायदिब्ला थांनाय 3 अक्ट'बराव BTCनि बानजायनायाव क'क्राझाराव सावरायदोंमोन। नाथाय BTCनिफ्राय NOCखौ होनाय जाया होननानै जों दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिनिफ्राय जों मोनथिदों। आरो बेनि थाखाय फिन दाखालि 20 अक्ट'बराव गुवाहाटीयाव बर' साहित्य सभाया सावरायफिनदों जे 11-12सिम बर' रावजों बर' बिजोंजों माने फरायनायखौ लाथारगोन होननानै बिथांखि लानायखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि मिरुनिफ्राय जों मोनथिनो मोनदों। आरो आं बे बेलायाव बुंनो सानो बर' रावजों 8 फरायनानै 9निफ्राय जों अनवार्स इंलिस मिडियाम खालायोब्ला बर' रावा थांनानै थानाया सम्भब जानाय नङा। आरो बर' राव बिजों नङाब्ला थुनलाइया थांनानै थानो हानाय नङा। आरो थुनलाइ बा बिजोङा थांनानै थायाबा हारियाबो उनहालागि थांनानै थायाबो जानो हागौ। आं बेखिनिखौ बुंनानै दिनै आं बेखिनिखौनो दोनथ'।